खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 सेप्तेम्बर 2024 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन, बयजोंबो अनसायजागोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ, मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन, बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोननो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ, गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ, बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन, लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ, गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबोरनांगोन, माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि सानफ्लांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ, गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन, गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागौ, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजावबो मान मोननो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन, लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन, गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ, समाजाव मान बांगोन, सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ, गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, आयाबो बांनो हागौ, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन, गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ, गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ, गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, रांखावरियावबो मोजां होनजायो, आयाबो दिनै बांनो हागौ, गोबां धोन आरजिनोबो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन, न'खराव अनलायनाय फैगोन,
गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबांबो जानो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। बबेबा हाबाफारियाव दिनै बाहागो लानो खाबु मोननोबो हागौ। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। नखराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। नखराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। नखराव अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन।
गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै सुस्रांजानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।